दानि माने लाइफआ आंना माने दानलांजादों दे माने माबा थुनांगौ माबा थुफ्लांनानै एन्ड जालांदो ओमफ्राय आं दा नै गोदान लाबोफिनबाय आरोना फैफिनदो सोर सोर अनलाइन दं फैफिनबानो जाबाय दानि एन्ड जालांदोलै लाइफआनो एन्ड जालांदों आंना ला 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 na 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 गैथ'लायला रावबो खासेबो जोंना जयास्रिया फैदोंमोनलाय जयास्रि बिनानावा आंना लाइफआनो एन्ड जालांनानै माने बोरै जाखोथाय खोमसि जासिगोन आरोना आं 1 आवर थागोन होनदोंमोन दै दानि माने आंना अलरेडि माने 20 मिनिट थांखाबायमोन खोमा 20 मिनिट नामा 15-16 थांबायमोन आरोना दा एगेन माने आं 45 मिनिट थागोन आरोना नोंथांमोना जुदि सोरबाफोर अनलाइन दंबा दसे टाइम पास खालामनो फैबानो जाबाय खोमसि जाबाय दै खोमसि जाबांबाय दा टाइमा 6:28 PM जाबाय आरोना 6:28 PM जाबाय गाइस मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नुला हाथाय मारामखायनो आंजों रावबो साफिला इन्ट्रेस्ट गैया होननानै रावबो गैयाना लाइफआव सोरबाफोर थानायमोन जों माबा जागौमोन जों बल गेलेगासिनो आरोना दाबो बल गेलेगासिनो होननानै खोमसि जाबाय एसे माने তোর খেলা থবা হওয়া নাই তো মুনু ज' जां फिक्लि मारा जां ज' हाथाय मारामखायनो आंजों रावबो फैला जोंना माने जयास्रिया फैदोंमोन लायो जयास्रि बिनानावा लाइभआव आंना लाइभआ एन्ड जालांनानै बखि थाङो पात्ताखौनो मोनासै आं दाथ' रावबो गैला हारसिंसो माने रोनावगासिनो टें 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 ओ बोराय माखो जाबावनो ओ बोराय माखो जाबावनो फोथार रानजोबलांबाय माइ गायनो मोनाबोला माखौ जाबावनो over your limit data बोरै जाखो माथो सासेबो फैला आयु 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 रावबो फैलाब्रा बोरै जाखोथाय পয়সার খেলবা লাগে 10 টাকা 10 টাকা थैंक यू आंनि लाइभआव फैनायनि थाखाय कमेन्ट हर मोनसे गुड इभिनिं आरोना आं नै दसे टाइम पास नोंथांमोनजों रायलायनो फैदोंमोन जोंना कमेन्ट हर सिमेन्ट ब्लक मा खबर भाई
मोजांथ' आदा नै आं फिल्डआव दंफैयो र' टाइम पास ओरैनो बहा नोंलाय न'आव ना बहाबा टाइम पास ओरैनो माने फिल्डआव दंफैयो दा रावबो गैयालै अनलाइनानो गैथारा रावबो माने लाइभ होनायनि टाइमानो आंना एकदम माने बे खमायावसो जाबाय थायो सोलाबथारा ना ओमफ्राय बहा दं नोंलाय आदा सिमन ब्लग आदा आंना भइसआ मोजां थांदों थाङाखै आदा सिमन ब्लग माबा CM ब्लग भइसआ थांना थाखाय खोन्थाहरलाय ओमफ्राय लाइक होना मोनसे खामानियावसो दं नामा दाबो दोननो जायाखै नामा एफा मावो आयु खोमसिलायबाय दोनथ'दो बाजिया नेबाय थाबाय इयो थाबैनो थां न'आव थेंक इउ आदा थेंक इउ बेनिफ्राय लाइक होना होदो दे आदा लाइक नों सासेल'खा लाइक होना हो मोनसे बरिया ब्र लाइक योर कमेन्ट थेंक इउ दे CM आदा ब्लग लाइक होनायनि थाखाय थेंक इउ खामानिया दोनदो खामानिया लाइक दान थेंक इउ खामानिया दोनदो बाजैया एकदम दै गुदुं फुदुंनानै नेगासिनो न'आव एफा गोबाव मावो नामा सोरबा ओमफ्राय आदा नों मा लाइभ फैथारा माथो लाइभ फैनांगौ गेजेर ओइ आदा माखो जाबावनो दुब्लि फोथार रानजोबलांबाय माइ गायनो मोनलाबोला माखो जाबावनो रोंथ'वाखै औ नंगौ नामा आदा रोंगोन दे रोंगोन मोजाङै माने टेग लिरनायानो मिलायथाराखै टेग लिरबासो माने गुबुननियाव जाखांहैयो नालाय होमबासो साबसक्राइबारा बारायो टेगखौनो एकदम मिलायनो हाथाराखै आङो फार्स्ट खमायाव माने भिडिअ हगारनायफोरा टेगआ मिलायदोंमोन आरोना बिराद भिउबो फैदोंमोन 10K 12K मानि गाहाम जादोंमोन आरोना भिउआ ओमफ्राय बेखिनि भिउ जानायाव आंना साबसक्राइबारा बहुत बारायदोंमोन दा गैला एकदम टेग लिरनाया एकदम मिस्टेक जाबाय थादों भिडिअनि कन्टेन्टजों ओमफ्राय टेग लिरनायजों मिलायथाराखै आरोना बेनिखायनो माने एकदम बारायथाराखै साबसक्राइबारानो जि नांथाना थाबाय साननै सानथाम नांथाखानानै थायो आरोना बारायथारा लाइभ स्ट्रिम होनो मोनबायथ' नोंबो नोंनियाबो 700 जाहैबाय खोमा साबसक्राइबारा ना आदा बेसे जाखो आंनिया माने नों भिडिअ नायबा नुखायो दा बेसे जाखो 990ल'सो जाना थाबाय 1K जानो 10 जोन नांबावगौ आरो ना आंना नोंनियाबो माबा 700 जाहैबाय खोमाथ' भिडिअ हगारबाथाय टाइटेलाबो मिलायनांगोन ओमफ्राय भिडिअजों लोगोसे टाइटेला मिलायनांगोन ओमफ्राय जि भिडिअ कन्टेन्टखौ लानानै बानायबायना नों ओमफ्राय टेगआबो मिलायनांगौ आरो ना होमबासो भिउ फैयो माने भिडिअफ्रा गुबुननियाव जाखांहैयो आरोना टेग लिरनाया मिलायबासो एकदम टेगखौ मिलायथारनो हायाखै आं जाबाय दे नोंनाबो 700 ना 600 जाबाय खोमा ना 500आव दङबा लाइभ स्ट्रिम होनो मोनबाय दे माबायावनो हायो 400आवनो मोनदोंमोन आंनियाथ' 300आवनो लाइभ होनो वाच टाइमखौ होनदों बेसे जाखो आंना वाच टाइमा 1500 जाबायमोनलै ओमफ्राय एकदम भिडिअ हगारथारिया आं गोबावथार जाबायमोन ना ओमफ्राय खमायलांफिनजोब्बाय माबाया वाच टाइमा खिन्थु नोङो भिउ थांबासो जायो नालाय नों 10K गाहाम थांबासो बारायो जुदि नोंनि भिउआ 10K थाङाबाथाय बारायखाला आरो खमायलांफिनजोबो आंना मोनसे भिडिअ आवगाय हगारनायाव 10K 12K थांदोंमोनलै मोनसे भिडिअ ओमफ्राय 12K थांनायाव डाइरेक्ट माने 1K जाखाहैदोंमोन वाच टाइमा ओमफ्राय थाङै 1500 जादोंमोन आरोना गासै वाच टाइमा ओमफ्राय दा खमायजोब्बाय भिउ थाङाबाथाय एकदम खमायजोबो वाच टाइमा थाबाय थाया जेथिया नोङो नोंनि माबाया भिडिअफोरा भिउ थांगोन ना होमबाना एकदम बारायफिनगोन आरो एकदम बिराद टेनसनलै भिउ थाङाबाथाय भिउ थांबा जेबो नङा आरोना वाच टाइमा एख' नङा भिउ थांबाथाय दसेनो जायो 10K गाहाम 15K गाहाम थांबानो नोंनो 1K फैखायो आरोना वाच टाइमा मिलायथारनो हायाखैना एकदम
फैनो जाथ'वाखै नामा ओमफ्राय आदा खामानिनिफ्राय मोनाबायानो माथो रावबो गैया उन्दुना लाइभ स्ट्रिमाव नोंजोंनो हारसिं रायलायगासिनो दं आङो मालाय अनलाइनानो गैया खोमादां नोंनाथ' 1K जानोसै मालाय लाब गैया 1K जाबाबो नों बेसे माने टाइम हगारनांगौ इउटुब चेनेलनिफ्राय फैसा खामायनायखौ माने गोजाननि माबायाव माने मा होनो इखो गोजौआव मोफौ हायाव बाहागोसो होननाय रम सानजायो आरोना नोङो जुदि एकदम टाइम होनो हायाबा जाथ्रा एक्सट्रा फुल टाइम होनो हाथारनांगौ आरोना नङाबा जेबो जाया खोमसि खोमसि जाहांबायानो सांग्रेमा ओंखारनाय बायदि जाजोब्बाय जिलमिल जाजोब्बाय भिडिअआ भइसआ मोजां थांदों ना आदा दाबो गेलेगासिनो नै बलखौ गथ'फ्रा एकदमै नै थांनोसै दुगैदों लोगोफोरा औ दे आदा दे दुगै उपाय गैया नोंनि सानदोंमोन मा ओरैनो टाइमजों लोगोसे इउटुबबो लांफानो होननानै दाथ' माबाखौनो खालामनो हाया माथो थेंक इउ दे सासे फैबावदों आंनि लाइभआव थेंक इउ आंनि लाइभआव स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ गुड इभिनिं गाइस मोनसे कमेन्ट हरदो दे ओमफ्राय लाइक होना हो मोनसे मोजां भइस थेंक इउ आदा थेंक इउ सासे फैदों कमेन्ट हरना हो दे ब्र गुड इभिनिं नै खोमसि जाबायानो आं माने 1 आवार थागोन होन्दोंमोन आरोना आं मोनसे स्ट्रिम होखांबाय बेनिफ्राय माने स्ट्रिमा आंना एन्ड जालांदों आरोना ओमफ्राय आं गोदान खालामफिनदों इखो दा इयाव 11 मिनिट जाबाय आरोना आं 1 आवार थानो सानदोंमोन खिन्थु थानो हानाय नंला आरोना एबा खोमसि जाबोबाय नुनाय नंला कमेन्ट हरासै दे ब्र कमेन्ट हरदो सासे फैबावदो लाइक होना हो ओमफ्राय नै दं जोंना फिल्डआव बल गेलेगासिनो आरोना दाबो नायगासिनो सासे जोंना कमेन्ट हरासै आरो सोर जाखोथाय 12 मिनट 32 सेकेंड हो गया ब्रो हो गया जल्दी कमेंट करो यार कौन है मेरा लाइव स्ट्रीम में कमेन्ट हरदो दे सोर दं आंनि लाइभ स्ट्रिमखौ नायगासिनो दं खोनासंगासिनो खिन्थु लाइकबो होआखै ओमफ्राय कमेन्टबो हरासै आरोना सोर जाखोथाय सिनायनाय नङा ब्र कमेन्ट हरना हो आंनाव लाइभ स्ट्रिमाव बारा मानसि जाखायालै एकदम बिराद दुखु मोनो आरोना गुबुननि लाइभआव थांनानै आं बेसे इन्टारेस्टिं खालामहैयो इन्जय खालामहैयो खिन्थु आंनि लाइभआवहाय फैया बिराद दुखु मोनो आरो गाबनो ओंखारलायलाङो एकदम सांग्रेमा जोंजोब्बाय खोमसि खोमसि नुजोब्बाय आरोना बोराय माखो जाबावनो कमेन्ट हरदो दे ब्र सोर जाखोथाय नायगासिनो दं मा खालामनो नै खासे फैबावदो जोंना कमेन्ट हरदो दे वाट्स टाइम 15:75 जाबायमोन र' आंना थेंक इउ दे आदा थेंक इउ गुड लाक गुड जब मोजां आरोना मोजां जायोब्लाथ' मोजाङानो I always support you brother नाजाबाय था मोजां आरो भ्लग बानायनाय आदा मोनसे नोंनि भ्लग नायनो लुगैसोदों आङो एकदम मोनसे इन्टारेस्टिं भ्लग बानाय सेम भ्लग आदा मोनसे इन्टारेस्टिं भ्लग लाबो नों खाननैसोनि गेजेरावनो इन्टारेस्ट आदा नोंनि भ्लगखौ आरोना किसी का फाया है मेरा प्रोडक्ट उसको डिसलाइन करेंगी और मैं बिजी हूँ थोड़ा सा कॉल आया था मेरा मैं डिसलाइन कर दिया अरे सब लोग भाग गया रे बाबा कमेंट में भेजा एक भी कमेंट नहीं भेजा यार क्या करेंगे यार बहुत बुरे लगते हैं मेरे यू ओ माय गॉड कैसे कैसे लोग हैं भाई एक भी कमेंट नहीं करते सिएम आदा थांजोब्बाय मालाय नै कमेन्ट मोनसेबो हरना गालाङासै आं बिराद दुखु मोनबाय आरोना आङो
एफबिआवबो मा होनो आं लाइभ स्ट्रिमखौ एफबिआवबो माबा खालामदोंमोन आं सेयार खालामदोंमोन खिन्थु रावबो फैयासै माथो माने आदा नोंना वाच टाइमा माबा जाबाय आरोना 1500 घन्टा जाबाय आरोना थेंक्स फर सापर्टिं ओके ब्रादार ओके ला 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 नो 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 एकदम खोमसिथार नुबायना आदा भिडिअखौ माने सांग्रामा जोंनाय बायदि नुदों ना यस फाय कहाँ हाँ इधर हाँ जल्दी से नहाने आजा नहा के आजा जल्दी थेंक यू आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय साबसिन जोंहा कमेन्ट हरना गालांदों मोनसे इनिफ्राय लाइक होना गालांदों आरोना ब्र सोर फैदों दे सिनाया हागोन अब्लासो खोमसि जाजोब्बाय नै सांग्रेमा मोदा मोदि नुजोबलाय लांबाय आं भिडिअखौनो दसे थाबावनोसै र' 16 मिनिट जाबाय आंनि लाइभ स्ट्रिमा एन्ड खालामनोसै आंबो नै खोमसि जाथारबायना आं 1 आवार थागोन होनदोंमोन आरोना उपाय गैया मा खालामनो नै सानानो गैलाना नै जों माने गथ'फ्रा बल गेलेगासिनो दंमोन दा थांजोब्बाय आरोना आं नै दा बल फिल्डआव दंफैयोमोन आरोना लोगोफोर आदा सेम ब्लग थांबाय नामा नोङो सिरि जाबाय माथो येस येस थेंक इउ दे आदा थेंक इउ नोंनो माने बिराद गोबाव थाबाय आरोना आंनि स्ट्रिमावहाय बिराद गोजोननाय मोनबाय आङो बुंनायाथ' गैया नै फैयै फैयै थांगासिनो कमेन्ट मोनसे हराखै आरोना नोंल'सो आंजों माने दसेबाबो माने रायलायनानै इन्टारेस्ट खालामबाय आरोना बिराद दुखु मोनबाय आं दिनै ना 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 दे মই মাৰিম দে লেফাৰী কিমানৰ 3 না 1 2 3 Oh my god माने फिल्डआव खारगासिनो दं ओमफ्राय आंखौ माने माबा खालामनो होदो आरोना नायनो होदो सोर हायो सायखं आरो आं आरो सासे फैबावदों सानै जाबाय आरोना कमेन्ट हराखैनो जोंना दे ब्रमोन कमेन्ट हरदो दे मोनसे ओमफ्राय लाइक होनानै थांदों आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ आरोना फैदों आरो थांदों कमेन्ट मोनसेबो हरासै लाइक होबाय सासे जोंना थेंक इउ ब्र आंनि लाइभआव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे कमेन्ट हरना होदो मोनसे आयु बाला आथिङाव मा नांखोब्रा सि मोनाव थांसैथ' हा अबाव दुगैगोन नोंलाय नों माने जार जाफैबाय आंना गोबोरखि नांबायलै बाला नै धै है 1 GB सोबावबायमोन आङो नै मान थाङोना लाइभ होनायाव पेकआ आयु थैबायलै बाला सेम आदा आंनालाय एकदम माने 19 रुपिसनि आङो पेक खालामफिनबायमोन ना 1 GB 1 देनि थाखाय बेबो थांबाय आरोना आंना लाइभ स्ट्रिम होबाथाय मा एफा पेक खालामोथाय थेंक इउ दे भाइ आदा नों बिराद गोबाव थाबाय आंनि स्ट्रिमाव ना मालाय फैदों आरो थांदों मानसिफोरा
Ho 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 ho. Karen gya, Karen gya, Karen gya. Wah. Gila, Sri जाजोबथारबाय. Oh my god. सेरगावआव थांबाय नामा? औ बबेथिं थांनो लामाया बुगल? लामाया बखि? आदा सेम ब्लक थांबाय नामा? मा सिरि जाखो? सेस गैला रावबो गैला. थांबाय थाबनो. थांफै. थांनानै थांनोसै. थांनोसै. थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ. कमेन्ट हरदे मोनसे. मोनाथार खोमसि जाथारबाय नै. एकदम दहायनिफ्रायनो लाइभ होबाय आङो माने रावबो गैथारामोन आरोना. सासे फैदों लाइक होना होदे ब्र' सोर फैदों? वेलकाम गुड इभिनिं गाइस. आं लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ. जोंना सेम ब्लग आदाया थांबाय खोमालै सिरि जाबाय माथो. 22 मिनिट जाबाय गाइस आंनि लाइभ स्ट्रिमा. गैला थांलायबाय. गोबाव जागोन नामालै? गोबाव जागोन। बुगल আমি বহুত কল দিছিলাম মানে